आरो आंना फंबायाथ' उफाय गैयियाव पाब्लिकफोरबो बेंबाय पुलिसफोरबो फैबाय गावनो सुइसाइड जादों। गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव आंनि चेनेल गोदानावहाय दिनैनि बे गोदान भिडिअ'आवहाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनानै लाफिनबाय। दा दङ आङो टुक्राझारावहाय जोंनिनो आफादनिनो एक्स एनडिएफबि दिनै सानसे समाव बिथाङा बांलादेशआव थांनो होनना थांदोंमोन। बे समावहाय धुबरी डिस्ट्रिक्ट बै समनि बाथ्रा 2000 सम जेब्ला अल क्लियार जायो भुटान एटेक अल क्लियार जायो अब्लानि समाव जोंनि सार रैसोम होननानै बुङोब्ला जोंनि आफादनिनो जेसेबां दैदेनगिरिफोर दं बिथांमोना गासैबो सिनायो। थ' आं बिनि न'खरनिनो बिदा बिजों आं दान्दिसे सावरायनि थ'दे बिदिब्ला नोंथांमोना दान्दिसे नायलांदो। आं एनडिएफबिनि मुंख्लं जानाय बिदा। मुङा मा मुंमोनलाय नोंनि फंबायनि नामा? आंनि फंबायनि मुङा आफादाव रैसोम होनो आरो न'आवहाय नाम मोजाङा रनेन्द्र बसुमतारी। बियो 1994 थांदों आरो आफादाव ना? आफादाव। दा बियो दिनै माबोरैहाय मुंख्लं जायामोन बियो बिनि बारै एसे खोन्थानानै होयोबा हामगोन नामा? आफादावहाय मावै मावनानै गोबां सम बाहेरायाव मावै मावनानै सम न'आव थाङो। न'आव थांनायावहाय पुलिस मिलिटारिफ्रा खबर मोननानै अयथासार खालामो। गायनो फुनो मोनाखै बोसोरथाम, दाहोना रुवाथि बिसोरखौ मोना। लावखार सासे दङ, बे लावखारखौबो लाङो। आरो सासे हालुवा खामानि मावग्रा दङ, बेखौबो लाङो। सासे गिदिर हालुवाखौ मोनाब्ला लावखारखौ लाङो। ओरैनोथ' हगार हरा 4000 लावखारनि दामा आरो सासे गिदिरनिया 8000 बेबायदि मोनसे रेट सिल्लिथानाया बे रोखोम लायोमोन आरो मास मोनसेयाव जिखुनु सासे लांखागोन। बेबायदिनो एकदम नाख्रेबदों आरो गायनो फुनो। दा ओरैनो बे सार रैसोमा जेब्ला बिखौथ' मुंख्लं जाबाय होननानै जों खोनाहैदोंमोन जेब्ला बियो बांलादेशआव थांनो होननानै थांदोंमोन। बे माब्रैहाय बिनि जाथाया माब्रै जाया? बिनि जाथाया जों खोनानो मोननाय बायदिब्ला मावनानैहाय बियो रिटायार जाबायमोन नामा 10 बोसोरबा नोंसिनि एनडिएफबिनि माबायावहाय नियम बायदिब्ला 10 बोसोर जों खोनादोंमोन बै समावहाय 10 बोसोर जानोसैमोन नालाय बेखौ बांलादेशआव थिनहरदों होननाय जादों आरोखि। 7 थांदोंमोननो बिसोरो ओरै धुबरी डिस्ट्रिक्ट आरो बङाइगाव डिस्ट्रिक्ट बै ब्रह्मपुत्र दै नामा ओरैहाय बारनो थांनायाव गन्डगल जादोंनो माखासे मुस्लिम नामा बिसोरजों दै बारनायावहाय नावआव एसे गेंग्रें खोनादों आरो जोङो बेवहायनो नारा नाथार जालायनानै माखासेखौ हमनानै बिदिनो बुथारबायनो। आरो आंना फंबायाथ' उफाय गैयियाव पाब्लिकफोरबो बेंबाय पुलिसफोरबो फैबाय गावनो सुइसाइड जादों ग्रेनेडजों बे रोखोम खोनादों आरो। गोथैखौबोथ' जों मोनबोआसै, सानथामनि उनावसो मोनबोबाय। माबा खबर मोनफैबाय आफादनि मानसियानो इनडाइरेक्टलि थिनहरदों आरो ओरैबायदि नोंस्रा न'खरा ओरैबायदि जाबाय होननानै रनेन्द्रआ होननानै आसरित मोनबाय जोङो। हाब बोरै मा खालामबावनांगौ ओरै फारसे बर'नि मोनसे आफादाबो दिगदारि होबाय थायो जोंनि न'खरखौ आरो बिसिम लानानै फैनांगौआव बहुद उसुबिदा मोनबाय आरो सिन्था खालामबाय। आरो फारसे सान बाना बेसेबांबा उनाव बिहारांनि लाइजाम मोनहैबावबाय। बिनि स्टिकखौ मोननानै क्लियारसिन मोनबाय आरो गोथैखौ लायनो हायासै। गोथैखौ मोनबोथारखायासै आरोखि? मोनबोआसै मानि बै समाव परिस्थितियानो बिराद उसुबिदा, लाबोनो हानायनि केपासिटि गैया। लाबोयोबाबो आरो जोंहानि न'खरखौ आरो मोनसे उसुबिदायाव खोख्लैगोन नैबेखौ साननानैनो लायनायबो जायासै आरो साननैनि उनाव सानथामनि उनावबाबो। दा आरोबाव ओरैहाय न'आव माबा मोनसे ओरैनो मुंख्लं बेफोरबायदि मुंख्लं खाम्फा लुनानै दोनबाय बायदों नामा बेनि उनाव? बै समावहाय सारद'आवहाय सानलायनाय जादोंमोन
ओमफ्राय बिदिनो गामिनि रायजो राजा खुरमा बाहागिफोर जयै सानलायबाय जोङो एबसुनाव सोंहैनांगोन कासिकत्रा आनसलिक अफिसाव बिदि होनलायनायखाय जों थांनानै सोंहैदोंमोन आरो बे खाम्फाखौ लुफुंनो थाखाय गोसोआ एसे गुद गुद मोनबाय थायो नालाय माबा मोनसे खाम्फा गायसननानै फटक सटक दोननानै सन थन लिरनानै दोननो सानदोंमोन आरो लुथ'नो नाङा होननानै बादा हरबाय सोरनिफ्राय बादा होखो बेखौ बे एबसु अफिसनिफ्रायनो बादा होनाय जाबाय आं नामखौ मख'ला नाम मख'नो रायजोआ बादा हरबाय आरोखि कासिकत्रा आनसलिक अफिसनिफ्राय बावनो लुनाय जायासै आरो दिनैसिमबो लुनाय जायासै दाबो लुनो सानदों लुना दोनोबा मोजां जागोन औ आसा खालामदों गोसोखांबाय थायो दा नोंथांमोनाबो न'आव जुदि बिसि मार्टिस टमखौ जुदि लुनानै दोनोब्ला बा न'खरनि मानसि फेमिलिफोरा मोनथिलांनायनि थाखाय लुना दोननाया मोजां आं बेखौ आं सानो आरोखि दा नोंसोरनिफ्राय जोंनि बे नैबे थामथि गोरोबथा बे थामथि गोरोबथायाव दिनैहाय 5 लाखनि जायफ्रा मुंख्लं जादों बर' हारिनि मुङाव बिथांमोननो 5 लाखखौ होनायनि खोथा होननानै बुंदोंमोन आरो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा जायफ्रा एनडिएफबिनि मुङाव मुंख्लं जानाय बिथांमोननो साख्रिखौ होनाय जागोन होननानै बिथां फेरेंगाया बुंदोंमोन बा बे साख्रि आरो 5 लाखखौ नोंथांमोननि न'खरनिफ्राय मोननाया जाफुंबायना बे मुंख्लंनि 5 लाख सरकारा बुंदों फोसावदोंमोन नाथाय मोननाय जायाखै होजोबबायबो होननाय खोनादों नाथाय दा मोनथिबाय क्लियारै माने 20% होआखै थैनाय न'खरफोरनो दा माब्ला होगोन बे सरकारनि सायाव थाबाय आरो मोनोबा मोजां मोनथाब होयोब्ला मानो होनब्ला बै समावहाय मदियानो फोसावलांखानाय मुंख्लंनि थाखायबो 5 लाख आरो बेजों लोगोसे न'खराव साख्रि सासे नैबे रोखोम होनदोंमोन आरो आसा थादों मोनगोन होननानै सरकारा जिहेतु डिक्लेयार होबाय नोंथांमोना मालाबा फेरेंगानाव नैबे जोंनि इएम रनजित बसुमतारी बिथाङाबो सासे एनडिएफबिनिफ्राय बारग' एनडिएफबि बिथाङा आरो दैदेनगिरिबो बिथांनाव नोंथांमोना मालाबा फैफेरनानै 5 लाखनि आरो मार्टिस टम बा बे साख्रिनि बाथ्रा बेफोरबायदि खोथाखौ नोंथांमोना सावरायफेरदों नामा बेनावथ' सासे गिदिरा फैदोंमोन रेसपन्सखौनो होआखै आंबो फैनो सानदोंमोन गोबां एनडिएफबिफोर फैयो नंगौ गावनि ग्रुपनिबो फैयोनो आरो ओरैहाय आर ग्रुपनिबो अनेक बे ग्रुपिजिं सिस्टेम जाबायना एकदम डन केयार खालामो जाहैदों आच्छा सोर खालामो बेखौ फेरेंगायानो आच्छा बे हिसाबैनो आं फैनो सानबाय मालायनिफ्राय खोनानाय हिसाबै नंगौ रेसपन्सखौनो होआब्ला थांना मा लाब बे हिसाबै आं फैनाय जायाखै आरो आच्छा थ' आदा नोंनिसिम सार जोंनि सार आंनिख्रुइबो मस्ट सिनियर रैसोम सार बिथांनि बारै दान्दिसे खोन्थानायनि थाखाय आरो आंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय आदानिसिमबो हामबाय होननानै बुङो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारि